खुंनो नोंथांमोना मा हाबाफारिजों साखाफारा माबायदि जाना दं दा? बुहुमनि बर'फोर एबा बिटिआरनि बर'फोरनिसिम आं बेखौनो फोरमायहरनो लुगैदों। खुंगा 62थि जेनाखि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा बियो फैगौ 23, 24, 25 आरो 26 बाहाय जानो थांगासिनो दङ। दा बाहाय डेलिगेट हिसाबै जिहेथु टार्म मिटिं बियो, बेनिखायनो 2000निफ्राय 2500 टारगेट खालामदों आरो बाहाय दैलि जोङो बिदिनो 10, 15, 20 बिनि दैलि मानसि जागोन बेखौ आसा खालामदों। दा बेनिखायनो आं खावलायगोन, जोङो दा थाम-थिम जागासिनो दङ, माने फ्राय 65% खामानिया आवगायबाय आरो जोङोहाय बेखौ फैगौ 22 अक्ट'सिमाव जों जाफुंसार महर होथारगोन। खुंनाय बे जायगाखौ ओरैनो मा जायगा होननानै बुङो? बेखौ रानि खालायस्रि होनो, पाटगावनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगावनि रानि खालायस्रि फोथार। बियो मोनसे ओंथि गोनां जारिमिनारि मोनसे जायगा। नोंथांमोना जेब्लानाखि सबिनियरा आबुं महर मोनगोन, बे सबिनियरनि थ्रयैनो बिनि डिटेल्सखौ मोनगोन, आं बेखौ फोरमायदों। बे जथुम्मानि गेजेरजों बर' हारिया मा मुलाम्फा जागोनखौ नोंथाङा फोथायो? बर' थुनलाइ होनोबा साफ्रोमबो बर' माहारिनिनो सिबिनां मोनसे आफाद। जे बर'नि गागि आफाद होननानै बुंदों, गारजेन आफाद होनदों जायखौ। दिनैहाय थुनलाइ सिबिनायनि गेजेरजों थुनलाइ लिरग्राफ्रा गोबांथार गोदोनिफ्रायनो बिबार लाइसि माने जेन्थ'खा बायदि बायदि लिरनायनि गेजेरजों, थुनलाइ सिबिनायनि गेजेरजों माने हारिखौ बेबायदि फोजाखांबोबाय थादों। आरो बे जथुम्मानि गेजेरजों बर' हारिया माबा मोनसे सोलायनाय बियो थारैनो जागोन। जिहेथु बेहाय टार्म मिटिं आरो बे टार्म मिटिंनि गेजेरजों, डेलिगेटनि गेजेरजों बर' माहारि थैनाय एबा थांनाय, राव थांनाय आरो थैनाय, बेफोरनि सायाव मोजांथारै सावरायनाय जागोन होननानै आं आसा खालामो। दा साइन्स रायजोफोरखौ माबायदि बाहागो लाजानो नोंथाङा खावलायगोन? आं खावलायगोन, मानो होनोबा बाहाय जिथु बुक फेयार जागोन, एगजिबिसन थागोन, दखान बायदि बायदि थागोन। बेनिखायनो आंथ' होनबाय थादों, ओरैनो दैलि माने 50,000 आन्दाज खालामदों जागोन होननानै। आरो बर' थुनलाइखौ सिबिनांगौ साफ्रोमबो बर' माहारिनि दायथ'। आं आसा खालामो बुहुमनि बर'फोरा बे जथुम्मायाव माने 100% मदद होगोन आरो बेहाय बाहागो लाफैगोन। बाहागो लाफैनायनि गेजेरजोंनो बर' माहारिनि जे इउनिटि, खौसेथि, बे जथुम्मानि गेजेरजों दिन्थिगोन होननानै आं आसा खालामनो हायो। गाहाय आलासिखौ सोरखौ सायख'दों नोंथाङा फोरमायनो हागोन नामा? गाहाय आलासि हिसाबै जोङो दा थि जाबाय होननानै जों साननानै लानांगोन। अलक मेहता होननाय निउ दिल्लीनि सासे रायथाइगिरि, खौरांगिरि, बिथाङा बे जथुम्मानि गाहाय आलासि हिसाबै जाफैगोन। आसा खालामो बिथांनि गेजेरजोंबो बर' माहारिनि फारसे एबा थुनलाइ सिबिनायनि फारसे, राव सिबिनायनि फारसे जों गोबांथार खोथा मिथिनो हागोन। आरो बिथांनि गेजेरजों मुलुगाव बर' हारिया जे माने मिथिसार जागोन, आं आसा खालामो। गोजोन्थों। औ।